Hey लोगोफोर नै आङो दा रङियाव थांनो नागिरदों स' आङो मोनसे फिसा जब मोनबाय आरो रेलवेआव स' दिनैनिफ्राय अफिसियेल जइनिं दङ बेनिखायनो आं रङियाव थांनो नागिरदों जाय ट्रेन नेगासिनो दं स्टेसनाव स' आं माबोरै रेलवेआव सेलेक्ट जानाय आं माब्ला एप्लाइ खालामदोंमोन बेफोरनि सोमोन्दै आं नोंथांमोननो फारि फारि खोन्थागोन आरो आं मा डिपार्टमेन्टआव साख्रि मोनखो रेलवेआव माबे पस्टआव मोनखो गासैखौबो फारि फारि खोन्थाजोबगोन नोंथांमोना आंनि बे फार्स्ट भिडिअखौ नाय आङो सेकेन्ड भिडिअ आपल'ड होगोन माबोरै आङो सेलेक्ट जादोंमोन मा प्रसेस जायो बे पस्टखौ मोननो थाखाय स' आं नोंथांमोननो खोन्थागोन दिनै जोंना रङिया DRM अफिसाव रिपर्ट खालामहैनांगौ 10 AM आव स' आं बेनिखायनो मैया न'निफ्राय फैदोंमोन ओमफ्राय नैबे रौता होननाय दङ मोनसे रौता स्टेसन बेहाय ओंखारनानै आङो न'नि मानसि दङ बेयाव हर थादोंमोन आरो दा बेनिफ्राय नै गंसे ट्रेन दङ गुवाहाटी इन्टारसिटि एक्सप्रेस बेजोंनो थांसिगोन रङियाव 2700 भेकेन्सि दंमोन स' बेहाय जोंनि बर'फोरा अनलि क्वालिफाइ जादों 12 साजिनैल' 2700 आव बाद बाखि गुबुन हारि गोजा बिहारि राजस्थानी UP केरेलियान तामिल स' बिसोर गोजा आरो बांसिनानो नर्थ इस्ट फ्रन्टियार रेलवेआव गासै भेकेन्सियाव नायनो थाङोब्ला आसामनिफ्राय 150 बा 200 जागोन आरो ओमफ्राय बाद बाखि सब आउट अफ स्टेटनि गोजा स' जोंनि बर'फोरा बारा क्वालिफाइ जानाय नङा बेहाय होबाबो मानोना एग्जामा एसे टाफ जायो ल' लेभेलनि जबबाबो नैबे रङिया DRM अफिस बेहायनो जों जइन जानो फैदोंमोन जइन जानो फैनायाव आरोबाव मोनसे गुड निउस जाबावबाय एसिस्टेन्ट भिडिअ गुड निउस जाबावबाय माने जइनिं जानो फैबाय बेनिफ्राय जबबो आसाम गभर्नमेन्टआवबो सेलेक्ट जाबावबाय आरो आसाम गभर्नमेन्टनि जबाव ग्रेड 3 आव आसाम डाइरेक्ट रिक्रुटमेन्टआव ओरैबायदि मोजां मोनदों माने बेराफारसेथिं टेनसनबो जादों रेलवेआव जइन जानो ना ADRE आव जइनिं जानो मोनदों